PTCआ आन्दलन खालामबाय अल ट्राइबेलनि खारनै जों ट्राइबेल हिसाबै लाब्लाबो मिरिया मिरि राभा मोनखागौमोन नङा होमबा काउन्सिल लायोब्लाथ' जों सहजैनो मोनखायोमोन माब्लाबा जोंनो माने खावसे नांथारगौ होननायावसो खौरार अस्त्रखौ लाब्लाबो गावनो मोना रावबो जाय गावगोन बेनो थैगोन आं बाव फयखस्थियाव फैबाय नालाय फयखस्थियावहाय नोङो हजों गवालपारानिफ्राय फैबाय भाई डाइरेक्ट लखिमपुर जोंबो फैनानै थांना बैसाग मासाव खालामबाय फैनाय न'आव लुफैखांनानै लायबाय हाग्रा नुबाय नालाय नगलावफ्रा गैयि मानसिफ्रा दावबोनानै गाज्रि मानसिफ्रा लोगो नांनानै सेनो नागिरबाय आरो बे हाइ स्कुलाबो लुहांबायमोन हले खेरिनि बेजों मस्त' फार्स्ट नल गुवार मस्त' गुवारै एवबाय बिसोरो एवनानै नैबे दाथांथिनि थांनाय हाइरडआ बेजों फोनांफैबायब्रा बेनिफ्राय ओरैनि बर'फोरखौ जियाथलथिं होखारहरजोबसै गावसोर हाबजोबसै बहाय मिरिफ्रा आरो बिसिनि मथलबा खिन्थु गथै मिरिया नङालाय बिसोर सानैसो दुस्थ' मानसि दं बेनिफ्राय आरो बेवहायसो दावहा जानाया जानोसै आरो मा खालामबावगोन बर'फ्राथ' गिग्लुंजोब्बाय उफायथ' गैला बेखौ समाधान खालामगोन जोंनो खालामनांगौ बर' संघआ जाबाय जेला प्रेसिडेन्ट सेक्रेटारि रन्जन जाबाय नों प्रेसिडेन्ट रामेश्वरा जाबाय सेक्रेटारि नोंसोर लिड खालामदो रायजोखौ साहा जानो गैला बिसोर गाबलाबायबायसो रन्जनाथ' जौ लोंनायनि जाबजों गाबलाबायग्रासो जाबाय नोंसोरजों जाथारलाय नोंसोरजों जालिया बिदिनो बारासो खालामलांसिगोन बिसोर हयसयखौ रायज्लायबाय मास्टारफोरबो जों ज' रायज्लायबाय होमबा दे लिरना होदो गामि लिरबाय गावबो थाबायबाय मिथिङा हराव जाबाय नगलाफ्राथ' ओरै खालामबाय हाखौ एवस'थारबाय ओरैनिफ्राय माने खारजोबनांगौनो ओरैहाय जियाथलथिं थांनांगौ गावसोर ओरै दखल खालामसै दा बेखौ माबोरै खालामगोन नोंसोरलाय रायजोफ्रालाय होनबाय आं बिनि समाधानखौ मा खालामगोन संघआलाय संघआथ' आन्दायबाय बेखौ समाधान खालामनांगौबाथ' दावहा नांनांगोन नांनांगोन सुरुआथ' जानांगोन अब्लाबोथ' जों दावहा होननानैथ' बुंनो हाया गावथालायब्लालाय मा जानोलाय बेलाय गावजों गावलाय हयथ' बिसोरबो दुस्थ'आसो फैदों मानसि मोजाङाथ' फैयाखै नोंसोरथ' फुराना मानसिफ्राथ' किसुमान मानसि फुराना मिरिफोरजोंबो सिनाखि दं नोंसोरथ' सावरायहैनांसिगौ दा थांलिया रावबो गिलिया नोंसोरखौ लामा नायबा जानाय नङा थांबाय आं बिरासनदों मा PTCआ जागायजेनबाय दिक्सनाव थांबाय आं बसुमतारी बिथाङा लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि आंनो जि लिरनांगौ लिरसिगोन नोंसोर मात्र सानथाम सानब्रै बिनि गेजेराव सहैगोन हाजुल' जाना थाखा बर'फ्रा खारनो नाङा गिनो नाङा आंथ' गिखाया होनबाय आं पुलिसजों गेलेना फैखानाय मानसि नोंथाङा थांफिनदो थां हजों दिगदारबा कन्ट्रल खालामग्रा मानसि गैयाबा उथ्राबाय खारलाबायनोबो हागौ मात्र सानथामनि गेजेराव सहैगोन आरो बिसोर खौरार अस्त्रखौ लाब्लाबो गावनो मोना रावबो जाय गावगोन बेनो थैगोन बे हान्जायानो थैगोन बे गामियानो थैगोन आंनि अर्डार बे आं जेरैखि खालामा थान्दा खालामगोन नोंसोर जेबो खालामा अस्त्रखौ ला अस्त्र नांगौ भबिसतनि बिसोर जुदि सिलाय थिलाय लायोब्ला जोंबो लाफानांगोनथ' मालाय बिस्रा सिखाव सिलाय दंसोगारो बे समाव गैया बेनिफ्राय जों बेसरखौ रानबाय फाथा फाथि रानहोलां मानसिफ्राबो बिसोरबो बुरजा फैबाय जोंनियाबो बुरजा पुलिसखौ जे बोरै नुहुरखो बिसोरो खारनायावनो खारखोमाजोबलांबाय बे लिडार साथामसोआ हमफैनो मोनासै मिडिया जोंथ' जों बर'आ दंखायो आं ओमफ्राय सासेबो खारनो मोना जोंनिया लाङोबा आंखौ लांबा गासिबो लांजोबनांगोन जों गासिबो थांजोबनांगौ जों हा जानो फैदों नालाय माखौ गिनांगौ नोंसोर बे दैमादिनो खारखोमाबायबाय नोंबा मा मावना फैदो नोंसो मिथिगौ खम जारला जायाखैलाय बैनाय ओंखाम मोनजा दै मोनलोङा बेनिफ्रायथ' एखेबारे रिपर्ट हैनायाबो दावराव जाबायना फैबाय आं बबेबा ओंखारबाय ओंखारना बोरै थांबावगोन आं ओरैबोथ' थांनो हालिया नगरावजों मा खालामबावगोन आंलाय दालाय ओमफ्राय फैनानै ओरै थांबाय आं खस्थ' मस्थ'नो थांनानै देउरिफारा मोनब्ला देउरिफ्रा ओरै हगार हरले आंखौ बेदबारिफ्राथ' फाथ्थानो मोना बर'थ' गिनानैसो दं बिसोरो
देउरिफ्रा ओमफ्राय ओइ आफुनि सनापुरन हजों हरफोरा लखिमपुराव आफुनि গৈছিলে নেকি অফিসত এইফালে নাযাব এইফালে गावसोर खोदोमगुरिसिम दोनैबाय नोंसिनिसिम आरो नोंसिनिफ्राय एखे आरो गावसोर बर'फ्रा दोनैलायबाय नाहरगुरिनिफ्राय आरो न'आव दोनैबाय बिदि खालामग्रामोन आंखौ दे इमान खस्थ'जों सोलिबाय आं होमब्ला माने मै मिरिफोरखौनो गिदोंमोन औ बे समाव जों मिरि होनो मिसिं जाथिखौ अबयसे बिसोरबो बे दुस्थ'आसो मा जोंहा नङा बे दुस्थ'खौसो गिनांगौ नालाय गामि दरब्रै मिरिफोर मोनबाय जेनेबा मिरिबो मोनबाय एसे नेपालि मोनबाय एसे नेपाल दंमोन ना दं बर' मोनबाय बेनिफ्राय राभाफोर राभाबो न'निसो दंमोन बिसोर मोनबाय न'ब्रै मोनबा जाथि मोनबाय माबाफोरखौ सावथालफोरनोसो भाग होनाय जायाखै बावगारबायना बिसोरो सावथालफ्रा बेयावबो दुखु मोनदों अब्लाबो बेखौ सन्थुस्थ' खालामदों आं गिदिंनानै बाव ओमफ्राय बोराय देवनाय सानै गैयामोनबा माबा दङलै जेथामोरमोन इसोरजों फैनानै एखे आर'ज खालामसै समयसाथ' बिदिल' नङा आरो माब्लाबा गिदिर जाबावनो हयथ' जों बिदिनो एख'थायै थानांगोन इसोर माने उफुरुङाबाबो जाहा थाहा खालामबायब्ला माथो खालामबावनो हब दे जोंथ' ओरैनो जागासिनो दं बिसोरो गथ'ना देउरिफ्राथ' आरो माबाफोरजों सावथालफोरजों जालायगासिनो थाखायो अरलायलायनायफ्रा थिग बेबायदिनो दा समाधान जानानै एसे दुखु मोननानै थाबाय आरो सावथालफ्रा बिदि जादों इसोरथ' दावहा नांमोनैनो केबलाख्राखौ गाव थाथुम हमलायनाय जाबाय गावनो मोनैनि आफुनि खालाय आरो आंखौल' गावथारनांगौ सेस गैथार आं बुद्धि गोनांखायसो हादों बिसोरखौ बेनिफ्राय बे केसआ मथा मथि बेसर रानलायनायनिफ्राय खै मास खै बोसोरसो गोलाव थानाय केसआथ' थायाखै लोगो लामाया नैबिदि दा जोङो हान्था मेला खालामो कौपातनि टु नोलोबारि बियो गिबियावनो दंखायोमोन नामा गैया नैबे जमिदार प्रेसिडेन्ट जानायावसो जों बेखौ सुदों जमिदारनि आन्दाराव आदा जमिदार बसुमतारीनि आन्दाराव बे दिमादिथ'जों आंजोंसो बे प्रेसिडेन्टखौबो बेखौ दाराय होदों खारन बेयो उखुमाथि हमबायाव ससाइटियाव बेयो प्रेसिडेन्टबो जाबायना मेम्बारबो जायोमोन बेफारिबो खालामोन मिथिनायाव बे हमबायल'थ' नङा गाव पन्सायतनिबो जादों नामा बे हमबायाव माबानायावनोथ' बे मिरिफोरजों सिनाखि बर'फ्रा मिरिफोरजोंथ' हानाय नङा गतिके बेखौनो होनोसै प्रेसिडेन्ट माने नोलोबारि थोलोबारि धर्मफुर सर्मफुर दंजोबोमोन अल मिमाङानो गतिके बिसोरजों हानाय नङा गतिके जोङो जमिदारखौ उनाव होगोन बिसोरनोनो होग्रोबाय देरहाबायबो बखाफोर पार्टिया बेयाव 3 बोसोर जाबाय बेखौ होग्रोबाय जों बेनिफ्राय आरो बेखौ खावनै खालामबाय उनावहाय नोलोबारि माबाखौ उखुमाथि पन्सायतखौ दा उखुमाथि मोनसे थाबाय नोलोबारि मोनसे थाबाय बिदि जादों इमान केपासिटिजोंसो बेनिफ्राय लखिमपुर जिल्लाखौ सिंखावनानै धेमाजि जिल्ला जानायसिम अब्ला बर'नि सुबुं गौमाया बेसेसो माबा जाखोमोन बेयाव जोंनि डेभेलपआथ' बे समाव एसे गिसं गासंजों जाबजों बारा थिग गैखायामोन अब्लाबो एसे फरायनायफ्राथ' गैखायामोन फैनाय हजोंनिफ्राय जि एसे फैनाय बेवहाय जोंहा 7 गामि ना मा दंमोन गोदो टटेलि अल मिं मां दाथ' बारा जाबाय नङा माखासे गोमाबावदोंसो फैनाय बबेबा फिसा फिसौ गामिया बहुद गोमाबाय हमना ला दा नुनाय बायदियै बे दाबा खयथा दं दा बबे दैमा सेर सेर बे लालुखि थालुखि बिदिसिम बिसोरो थांबाय थिग बिदिनो गोमालांबाय आरो बे हलकबारियावबोथ' गोमादों हलकबारियाबो गोमाबाय न'सेना न'नैल'सो दं दा दाथ' बर' मिडियामबो दंमोन बेहाय बेबो उथायलांबाय बेबायदिनो गोमालांबाय आरो लासैनो हाथायावथ' थांनाया जोबोद मुस्किल जोंनिया हरैनो ओरै थांसै बैनिफ्राय ओरै दै जिं थांनांगौ जै न'निफ्राय ओंखारबाय सानसेखा जुमायफ्रा
साथाम थांबा लोगो नांखानोसै माथो दिनै आमोखा संदोलै बैबाराव थांनांगौआ फैनोसै साथामबो साब्रै बानग्लुंनानै जि थब्ला थब्लि लाबोनानै सप्तासेनि मेंनायनि खोथा दं औ बेबायदि सोलिनानै ओमफ्राय जेने थेने बे समावहाय गगामुगाव थानाबो गैया थानाबो गैया दखुवा खानामोन जोंना दखुवा खानामोन बे थानाया आंनो थाबायनानै बेयाव जेनदों एखेबारे भिडिपिनि माबानि सिखावब्लाबो आंखौनो थानाव थांनो थोनो सोरबा फासि नांनानै थै आंखौनो लायनोसै हराव आंनो थानाव माबा आखौ रेपर्ट हैनांगौ खम थोआखैलै आंनो गारि जेब्ले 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 बोराय गारि बोराय दंमोनलै गंनै थांलाय फैलाय बेजों थांनांसै औ गिबि गिबियावहाय हान्था मेलाया दुगागोनाव गारि दं मटरखौ गोदोनि हाथाय जानाया थाबायनांगौ बा जोंनि बिमानिफ्रायथ' बहुद गोजानथार फुङाव ओंखामा संबाय हिन्जावफ्रा मोसौ खानांगौ मा खानांगौबा खादो थांदो 32-30 किल'मिटार जागोन बेबायदिनो हाथाय जानांनाया 10 बोसोरसो जानांदों 10 बोसोरसो जानांदों बेनिफ्राय बरदलै जादोंमोन गिबियाव गगामुगा हाथाय गैखाया गगामुगा जाथ'वाखै आं मोनबोनाय बेनिफ्राय बरदलनि जाबाय बरदलनावथ' दुस्थ' गोजाथार बे हाग्रा खुस्राफ्रा बे मोनाना बर'आ हामाथ' हुदा जुमाय लोंनानै फैनानै फाजेर बाथेर बबावबा सोरखौबा बुना हरो सोरखौबा माबा फैसा सेना लाखियो माल पस्टर सेना लाखियो थफ्ला थफ्लि बिदि खालामग्रा जाबाय दस्राखौबो बर'खौ खालामो दस्राखौबो हाथायानो जानो थांबांला मानसिया उनाव थांबाय गगामुगाव खुलिगारबाय नालाय जरै फैजोब्बाय हजोंनि सिन्थायनो बरदलै हाथायाव मानसिबो थांला गगामुगा इसिबां देरनो नालागामोन बे बरदलनिया बाव जायोबा दा गुमैनि बैसोआ हमनानै ला नों बाव फैनाया 70आव फैदों होनदों माबा 65 5 6 ओमफ्राय दा रानिं नोंनि बैसोआ बेसे जाखो 38 माबायावनो फैनाय जाबाय आं बाहाय 30 रानिं नोंनि 38 बैसोआव फैबाय आं फैबाय 93 94 बिनिफ्राय रायजो जानानै दाजे नोङो जाबादि अनुस्थान बिनुस्थान गायसननानै थिग मथे सोलिनायखौ नुबाय आसा खालामबाय जोङो इयुनाव बे नोंनि बैसोनि मानसिफोरा सेरखम साबैसे दंबावो आरो बबाव खारफिनलांखो खारनायाथ' बहुद जायगायाव गावबा गाव खालामजोब्बाय गोदो बेयाव थाफैनाय सबि नार्जारिमोनाबो गहपुराव खालामफिनबाय मेथाइमोन जायोमोन गामिमोन बे कपाथुनिया गासिबो बर'निसो मेयादि दंजोबो एक्स'ना औ दङनोथ' कपाथुनिया नाम बर'नि नाम दं सेटेलमेन्टखौ मोनफैदोंमोन भटाराबो बिसोरबो बेयाव मोनफैदोंमोन भाग्यआ मोजां जोंहा जोंथ' हजों भट होनो मोनाखै बेवहाय फैबायबो हाबा जाखानाय खुदिया साब्रैसोबाबो भटखौनो होनो मोनाखै होमबा हारसाफ्रा माबायदि दमनि खालामबोदोंमोन गोदो बे इलेक्सनाव थांबाबो आपनार हवानाय 18 सानै साथाम जाबाय गथ'फ्रा बेयाव मोनसे खोथा दङ एक्सुवेलि जोंनि बर' जामाफ्रा मिथिस' हायियाव अनेक गोदोना थादों नङाबा जोंनि संख्या बहुद बारायबावगौमोन हाबा जानानै गथ' साथाम साब्रै जाबाय थेवबो भटार गैया होमबा दिनैसिम बहुद माने जोंनि अनजिमाया सुबुं अनजिमाया एफा खम जानाङाथ' आंबो साननाय जानाङामोनलै बेनो पिटिसिया आन्दलन खालामबाय अल ट्राइबेलनि खार'नै जों ट्राइबेल हिसाबै लाब्लाबो मिरिया राभा मोनखागौमोन नङा होमबा काउन्सिल लायोब्लाथ' जों सहजैनो मोनखायोमोन माब्लाबा जोंनो माने खावसे नांथारगौ होननायावसो आसाम डिभाइड 50-50 जादों दा बेवहाय जोंनिफ्रायनो हानजा दिहुननो थाखाय कंग्रेसफ्रा नाजानानै जे सुक्लिखौ खालामबाय दा ट्राइबेलफोरखौ सिन्न बिसिन्न खालामजोब्बाय नङा होमबा ट्राइबेलनि सिना गोमाबाय होमब्ला संघना मात्रल'सो दंसैथ' दा बिसोरबो संघ बेल'सो दंसै जेबोथ' गैला होमब्ला दा सिन्था खालामदो बर'आ बर'नि थाखाय काउन्सिल मोनबाय मिसिं मोनबाय राभा हासं मोनबाय सनवाल मोनबाय दिउरि मोनबाय थेंवाल मोनबाय माबायदि थगायना सेथेर बेथेर खालामदों जाहाथे भबिसतआव ट्राइबेला पंगु जानानै
नोरजिया जानानै जाहाथे रायजोखौ मोना खालामनानै दोनबाय आरो जोंखौ दा खिन्थु अल इण्डियायाव ट्राइबेला बहुद दं दा जोङो मा भारतीय जे आमि भारत होननायावनो आमि असमिया होननायावनो असमियाफोरजों थगायजाबाय आमि भारतीय होननानै भारतजों थगायबाय दा बे असमियाफ्राबो दा भारतजों थगायजाबाय नोंनि साननाय हनाय लुबैनाय बायदियै खारबोजेननायनिफ्राय दिनैसिम नों गोसोखौ एसे गोजोननाय मोननायाथ' थाबायना गोजोननाय मोननायाथ' थादोंलाय बेना बेनिफ्राय ना नोंहा माबा मोनसे उसुबिदा बुंलांबावनो बुंलांनांगौआ जेबो गैया जोंनि मानसिफ्रा बेखौल'नो दुखु आं गोदो स्कुल गायसननायावनो होनदों बर'फोर जोंथ' गायसनसै स्कुलखौ गायसनसिगोन आरो स्कुल नङाबा जों थांनानै थानायनिबो राहा गैया शिक्षा नङाबा मा दं गतिके बेखौ सरकारा लागोनबालाय मा जानो रायजोनि नजराव थानांगोन खस्थ' जों रायजोआ साथामसो कमिटि मेनेजिं कमिटि दाना होनानै रायजोनि गोसोफ्रा सिदिलि बिदिलिफ्राबो अनुस्थान जानानै थानाय नङा दा बेफोरखौ सिन्था खालामनानै बिना शिक्षाजों नङाब्ला जों ओनसोल बा गावखौ गामिखौ फोसाबनायाव बहुद जटिल थायो दा जोंनि अशिक्षितनि खारन लानानै गामिफ्रा दा भेजाल जानाया बेनो जादों दा गामिफ्राथ' गाज्रियानो जाजोब्बाय सिरि दानि मुगायाव नोंनि मुंखौ बुंदो नोंनिया आंनिया जाबाय सबिन बसुमतारी जोनोम जायगा फुराना गवालपारा दा क'क्राझार बेनिफ्राय थिपखाय फटबरजवार एरिया बिदिब्ला जोनोम गठन दाजेननाय निबांनि सोंलाय मालायखौ एसेयावनो दोनथ'नोसै दे सान्थि